फास्राखौ लानानै दै लथासे लाना बावसारिखौ थारग्रोनांगौ उनाव जा बावनो गोनां मुवा दङ बेफोरखौ हास'ना लानांगौ सिजौ गुदियाव गांसे लाइजौ बनाब बायदि बावथाय होना आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनांगौ आरो आखाइयाव बिबार लानानै नुवाथारि आनान गसाइ देरहासारग्रा मिथिसारग्रा बोराइ बाथौनि सेराव न'खरनि गासैखौबो हान्थु खेरायना आखाइ खबजबनानै गोसो गोरबोजों मेगन मिसिबनानै जों आफाखौ खुलुमना मेगन मिसिबनासो खुलुमनांगौ थारमाने जों जिथुनाखि नायोब्लानो नायगिदिंबायोब्लानो जों आफानि माबाखौ मेगन मिसिब्लासो जों गोरबोजों नुनो हायो साया माया नों मेगन मिसिबना खुलुम माबा मोनसे नोंनि मोखाङाव खाथि गसंफैगोन बे थार बेखौ साननानै ला आखाइ खबजबनानै गोसो गोरबोजों मेगन मिसिबनानै बाथौखौ फोथायनानै जिउखौ बावहरनानै आर'ज गाबनांगौ